खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनाय जाहोना बेसो गोनांथिथ' गैयामोन, अब्लाबो आं बुंनो सानबाय आरोना। आं बुंनो साननाया बेनो, आंबो नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन आरो नोंथांमोनाबो आंखौ हेफाजाब खालामनांगोन। माने साबसक्राइबारनि गोनांथि जादों आरो बिदिथ' बिलायनांगौनि गोनांथि गैयामोन। जायनि कन्टेन्टसा बा आयदाफ्रा मोजां, अब्ला बिथांमोननिया साबसक्राइबार बारायखायो। दा आं इसिबां मोजां कन्टेन्टबो लाबोनो हायाखै नालाय, आयदाबो लाबोनो हायाखै, बेनिखायनो आंहा मा होनो साबसक्राइबारा बारायजायाखै आरोना साबसक्राइबार। बेनिखायनो आङो जायफोरा साबसक्राइबारनि गोनांथि जानानै दङ आरोना, आं बिथांमोनखौबो सापर्ट खालामगोन आरो आंखौबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो। दा होमब्ला लोगोफोर, नोंथांमोना सोरबा गावबा गावनि चेनेलाव साबसक्राइबारनि गोनांथि जादोंबा कमेन्ट्स बक्सआव गावबा गावनि चेनेल लिंकखौ ड्रप खालामबानो जाबाय। आंबो बेयावनो थांनानै साबस्क्राइब खालामहैगोन। नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो, आंबो खालामसै नोंथांमोननि ओरैनोथ' जायफ्रा माने मोजां आयदा लानानै बा कन्टेन्ट्स लानानै भिडिअ खालामो, बिथांमोननि साबस्क्राइबारा ओरैनो गावनो गाव बारायना फैखायो। मानो होनोब्ला भिउसफ्रा बिथांनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनोब्लानो साबस्क्राइब खालामो, जेन माने नटिफिकेसन फैबाय थानायनि थाखाय आरोना। दा आंनियाथ' चेनेलनि जि मुं बेनो इसिबांबो माने मोजां नंखाया होनजायो, इसिबांबो माने पपुलार नंखाया। दा अब्लाबो आं एसटि बड' एडभार्टाइज चेनेलखौ खालामदों। बेयाव माने जेनेरेलसो हाबखासिगोन। मोनसेल' कन्टेन्ट बा आयदा लानानै होयोमोनब्ला आंहा मोजां जागौमोन। बेबायदिबो खालामनो रोङासै बा खालामफ्लाङासै आरोना। जेखियानो जाया मानो आं जेनेरेलसो खालामबाय। दा अब्ला अननानै नोंथांमोना जायफ्रा नोंथांमोननि चेनेलाव गावबा गावनि चेनेलाव आरोना साबस्क्राइबारनि एसे गोनांथि जादों, नोंथांमोना गावबा गाव चेनेलनि लिंकखौ ड्रप खालामबानो जाबाय कमेन्ट्स बक्सआव। आंबो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। अननानै आंखौबो साबस्क्राइब खालामदो, एसे हेफाजाब होलायदो, नङा होमबा?